दिनैहाय बिराद खुसि जोङो बिराद खुसि थारमाने जोंनि सरकारा जे मिजिंखौ लानानै बड'फा सुपार 50 मिशनखौ खालामदोंमोन जों बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि मुङै दोनदों बेनिखायनो जोबोद थुलुंगानायनि बियो मोनसे फुंखा दिनैहाय जोंनिफ्राय खुसिसिन रावबो गैया जों बुंबोबाय थादोंमोन जे जोंनि बड'लेण्ड ओनसोलाव जे थांनाय 50 बोसोरसो आन्दलनजोंनो थांबाय बन्द'जोंनो थांबाय बमा बारुदजोंनो थांबाय बुथारलायनायजोंनो थांबाय जोङो गुन गोनां सोलोंथाइखौ लानोनो मोनाखैमोन जायनि थाखाय जों सरकाराव जिरायग्रोमोनानो जोंनि इयुन जोलैखौ जों बोरै थुलुंगाखांनो बेखौ जों सानदोंमोन साननानै बड'फानि मुङैनो बड'फा सुपार 50 मिशनखौ खालामदों आरो दिनै जोङो गासै 34 सा नैबे APSCनि थाखाय बड'फा सुपार 50 मिशनाव जों मोननो हादोंमोन सिलेक्सन खालामनानै बेनिफ्राय 28 सायानो जोंना प्रिलिमाव पास जादोंमोन प्रिलिमाव पास जानानै मेनाव गासै 16 साया पास जादोंमोन 28 निफ्राय 16 साया पास जादोंमोन मेनाव दा 16 सानिफ्राय 7 सा जोंनि बिजाथिफ्रा दिनै जे APSC माने पार्सनेल इन्टारभिउखौ पास जानानै बिथांमोना ACS जे माने APSCखौ पास जानाय माखासे ACS माखासे APS आरो माखासे BDO बेबायदि जानो हाबाय आरो जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्रायनो माने अनुपम दास होननाय सासे फरायसाया 4थि रेंकआव बिथाङा पास जानो हादों बियो जोबोद मोनसे थुलुंगानायनि जोंहा माने बाथ्रा दिनैहाय जोङो दिनै बे खुसिनि रंजानायनि दिनाव बे फरायसाफ्रा जे पास जाबाय 7 साया बिथांमोननो जों गोसो गोरबोनि हामलायनाय जासिहरदों जाहाथे बिथांमोना साकरियाव जइन जानानै रायजो राजाखौ सेवा खालामो जाहाथे बिथाङा सैथोजों खामानि मावलाङो अरायबो गरिब दुखिया न'खरफोरखौ हेफाजाब होलांनो नाजायो जेब्लायबो साकरियाव माने सैथोनि सायाव सोनारनानै रावखौबो जाख्ल'आ जासेनो थगाया जासेनो बिथांमोना साकरिखौ मावलाङो आरो जोंनि बड'लेण्डनि रायजोफोरखौ आरो आसामनि रायजो राजाफोरखौ बिथांमोना माने सेवा खालामलाङो बेखौनो आंहा खावलायनाय थाबाय आरो जायफोर बिथांमोना दिनै मैया डिक्लेयार होनाय जे APSCनि परिखा रिजाल्ट बे परिखा रिजाल्टआव पास जानो हायाखै बिथांमोनाबो गोसो बायनो नाङा फैगोन बोसोराव आरो बिथांमोना बे APSCनि परिखाखौ होफिननो हागोन बिथांमोना जोंनि सरकारनि मदद नांगौबा जोंनि बड'फा सुपार 50 मिशननि मदद नांगौबा बिथांमोना मददखौ होलांबाय थागोन जों गतिके बिथांमोना गोसो बायनो नाङा जेब्लायबो बिथांमोना होफिननानै APSCल' नङा APSCखौबो बिथांमोना नाजालांथों जायखिजाया दिनैनि बे दिनाव जे खुसिनि दिनाव गोसो गोरबोनि बिथांमोना हामलायनायजों लोगोसे जोंनि इयुन जोलैनो मोनसे मेसेज जे बिथांमोननो होनो लुबैदों बिथांमोना जाहाथे गुन गोनां सोलोंथाइखौ लायो जोबोद खस्थ' खालामनानै फरायो बेबायदि कम्पिटिटिभ परिखाफोरखौ होनानै बिथांमोना पास जानानै रायजोखौ समाजखौ आरो देशखौ सेवा खालामलांनायनि मोनसे सुजुगखौ बिथांमोना लायो खुनु गाज्रि खामानियाव बिथांमोना जडिथ' जानो नाङा जौ जुवा ड्राग्स माने सिलाइ बमा बारुद बा हिंसानि जे मोनसे राजखान्थि बिथांमोना बेयाव जडिथ' जानो नाङा उन्दै उन्दै लाइमोनफोरा जुदिअ जोङो राजखान्थियाव दङ उन्दै उन्दै कलेज फरायफुनाय इउनिभारसिटि फरायफुनाय स्कुल फरायफुनाय लाइमोनफ्रा राजखान्थियाव जडिथ' जानो नाङा बिथांमोना भटनि मोन्थाय मोनदोंबा सोरनो भट होयो होथों गोसो जानानै खिन्थु राजखान्थि हान्जाफ्राव हाबनानै गावनि इयुनखौ गावनि केरियारखौ बिथांमोना फोजोबनानै लानो नाङा जेरै दिनैहाय जों 7 जन मोननो हादों जोंनि बिटिआर ओनसोलनिफ्राय गासै 50 सासे सुबुंफोर जोंहा पास जानो हादों APSCनिफ्राय बर' फिसाफ्रानो गासै 34 नामा 34 सा जोंहा पास जानो हादों दा बेयो जोंनि थाखाय जोबोद गौरबनि बाथ्रा दा जोंनि इयुन जोलैया जुदि डाइरेक्टयै पलिटिकेल पार्टिफ्राव जडिथ' जायोबा बा बेबायदि जौ जुवा बा भां बा ड्राग्स जानायाव जुदि बिथांमोना गोसो होयोब्ला बा इयुनाव बिथांमोना खालि खोमसिखौल' नुनो मोनगोन ओंखायनो आङो गोसो गोरबोनिफ्राय लाइमोनफोरखौ खावलायदों जाहाथे बिथांमोना गोसो होगथाबनानै फरायो जोंनि बड'फा सुपार 50 मिशनाव फैयो आंनि गाहाय मानगोनां प्रमद सारखौ साबायखर बावदों बिथाङा जे बड'फा सुपार 50 मिशन बायदि मोनसे बिथांखि बिथाङा लानो हादों जोंनि बिटिआर गभर्नमेन्टखौ जोंनि UPPL BJP आरो GSPनि बिटिआर गभर्नमेन्टखौ आं गोसो गोरबोनिफ्राय बिथांमोनखौ थेंक इउ होनदों जोबोद जोबोद थेंक इउ नोंथांमोना जे बेबायदि माने बड'फा सुपार 50 मिशन खालामनानै दिनै 7 जन जोंनि बिटिआरनि लाइमोनफोरा APSCखौ पास जानो हादों आरो बिथांमोना बड'लेण्डजों लोगोसे आसामजों लोगोसे भारत बिमाखौ सेवा खालामनायनि मोनसे खाबु मोननो हादों खालि रायजोखौ सेवा खालामनायनिल' थांखि दङ जेब्लायबो जों रायजोखौ सेवा खालामलांगोन जोंनाव खालि राजखान्थिनि मुङाव राजखान्थि जों खालामनो गोसो गैया आरो इलेक्सननि मुङाव इलेक्सन जों गेलेनो गोसो गैया
जों जुदि रायजोखौ सेबा खालामनो हायाबा, जों जुदि बड'लेण्डखौ सेबा खालामनो हायाबा, बड'लेण्डनि रायजो राजाखौ सेबा खालामनो हायाबा, होमबा जोंनि राजखान्थियाव थानायनिबो जेबो ओंथि गैया। ओंखायनो जों माने धैर्य्यल' हमनो खावलायो रायजोफोरखौ। जोंहा बोसोरथाम जाबाय सरकारा, इउपिपिएलनि सरकारा। बोसोरसे 1.5 बोसोर जों कर'नानि लकडाउननि थाखाय खामानि मावनो हायाखै। थांनाय बोसोरथामनि गेजेराव जोङो फ्राय 1.5 बोसोरसोल' जों खामानि मावनो मोनदों। 1.5 बोसोर मेक्सिमाम 2 बोसोर जों खामानि मावनो मोनदों। बेनि गेजेरावनो जों जोबोद खामानि मावदों। दा जोंखौ बुंदोंमोन जे टेटनि जोङो साखरि होनो हानाय नङा होनना। आन्दलनबो खालामदों सोरबा सोरबा। दे आन्दलन खालामनो मोनो, जोंनिया सुबुं दारा हादोर, बयहाबो मोन्थाय दङ आन्दलन खालामनो। दा नुबाय जोङो एलपि आरो माने आपार प्राइमारिनि जे टेटनि फोरोंगिरिफोरनि रिक्रुटमेन्टनि एनाउन्समेन्टखौ मैया होबाय, एडभार्टाइजमेन्टखौ। जोङो थाबैनो बे रिक्रुटमेन्टखौ खालामनानै जाहाथे जोंहा नैबे टेट क्वालिफाइड फरायसाफ्रा जोंहा मास्टार साख्रि मोननानै फोरोंगिरि जाहैनानै जोंनि फरायसाफोरनो गुन गोनां सोलोंथाइ होनो हायो, बेखौ जोङो दिनै क्लियार खालामनानै होबाय। थाबैनो आरो जोङो हाइ स्कुल आरो हायार सेकेन्डारिनिबो टेट क्वालिफाइड फरायसाफोरनि थाखाय साख्रिनि एनाउन्समेन्टखौ होनो थांगासिनो दं। थाबैनो SIUआ जोंहा मोननायनि प्रसेसआव दङ। जोंहा हायार सेकेन्डारिना 141 केन्डिडेट्सनि थाखाय पस्टनि थाखाय जोंहा हायार सेकेन्डारिनि साबजेक्ट टिचारनि टेट क्वालिफाइडनि जोंहा दंखायो। बेखौ थाबैनो एडभार्टाइजमेन्ट होगोन जोङो। आरो CSBआबो दाखांखाबाय। मोनसे मोननै गोबां जाथि जनगोष्ठीनि डिमान्डफोर दङ। सोरबा दल संगठनफ्रा डिमान्ड खालामनानै गावसोरनोबो मेम्बार नांगौ, ओरैबो मेम्बार नांगौ होननानै एसे जोंहा दिरि जादों। मानो होनबा बयनिबो एसपाइरेसन्सखौ जोङो एकमडेट खालामनो गोनां जायो, बयनिबो लुबैनायखौ एकमडेट खालामनो गोनां जायो। ओंखायनो एसे दिरि जादों। आरो मैया नोंथांमोना नुबाय टेटथ' एडभार्टाइजमेन्ट होबाय। मैयानि दिनाव जोंहा फ्राय 5 लाख जोङो रेशन कार्ड रानबाय आन्डार मिशन 100% रेशन। बिटिआरआव रावबो रेशन कार्ड गैयै BPL फेमिलि थानो नाङा। बेजों लोगोसे जोङो मैया 1 लाख परियालनो हा राननायखौ जों कमप्लिट खालामबाय। जोङो कसुगावआव थांनानै मैया 10,048 न'खरनो हा होनाय लोगो लोगो 1 लाख न'खरनो हा होनाया जोबनानै थाङो। होमबा जोङो बोसोरथामनि गेजेराव 1.5 बोसोरल' खामानि मावनो मोनदों। बेयावनो जुदि इसिबां खामानि मावनो मोनबायब्ला आरो जोङो नैबे फैगोन 2 बोसोर जे दंबावो जोंहा, 2 बोसोराव जोङो आरो ओरैबायदि मोनसे रिभलुसन लाबोगोन खामानिनि, ओरैबायदि जोङो रायजोफोरखौ सेबा खालामगोन। आरो 2025 मायथाइयाव जेब्लानाखि जोंहा बिटिआरनि इलेक्सन जागोन, जोङो खालि खामानिनि सायावल' भट बिगोन। दस्रा जेबो जों पलिटिक्स खालामा। जों बुंगोन रायजोफोर जोङो सेल्फ हेल्प ग्रुपनो 75,000 थाखा होबाय, रायजोफोरनो टेटनि साख्रि होबाय, जोङो 3rd ग्रेड 4th ग्रेडनि साख्रि होबाय, जोङो 2 लाख मानसिनो हा होनो थांगासिनो दङ। 1 लाख होखांखाबाय आरो 1 लाख होबावगोन जोङो। बेबायदिनो अनसाय बिथांखिनि आन्डाराव 5 बोसोराव 50,000 न'खरनो जोङो 5,000 होबाय। 5 बोसोरनि आन्डाराव 50,000 न'खरनो गियान सोरां बिथांखिनि रां होबाय जोङो। 5 बोसोराव रग निर्मुल बिटिआरनि आन्डाराव 50,000 न'खरनो 5,000 खरि जों रां होबाय होननानैसो जोङो 2025 मायथाइयावहाय रायजोफोरनिफ्राय जों भट बिनो थांगासिनो दङ।